live. Kubakra, long live. Long live, long live. President Muni Hattukumar, long live. Long live, long live. President Muni Hattukumar, long live. Long live, long live. DWF की जय। DWF की जय। তিনি 6 তারিখ জুন তিনি ফিলবা উনিয়া খাইবা ফিলদা ফাউন্ডেশন দে ও সালো পুইলানো তিনি bobagrano खुलुमा ताई हामजाक मानजाफार जों तिनि फ्लेक्टि सालायो कायसा राजनैतिक बदल बिनि बाना तंमानि आबो जत्तनिसाय गरम रिमानि सिजागो नरक साइमानो तिनि अरो फ्लेग तिनि TWF नि बाना त्रिपुरा वुमेन फेडारेशन नि बाना ओ बानानो तिनि बोबाग्रा संनो याफारै दिखा तिनि सिनिमुंरिखा कायसा राजनैतिक बदल नि मूल ताम होनाय सिनिमुं ओंखायनो तिनि बाना फ्लेग ओ फ्लेग ताम नुखा नरक नायदि तिनि फ्लेग नि कालार हंखाय गोसाक गरम गोख्रां जों नुकजाखा गोसाक जों बरक मुनसु जतनि न सागो थै हर गोनां जों तिनि थै गोसाक जों सब समयनो जों थै गोनांगै जों संग्राम खायनायनि बागै हाथाय दफानि बागै जों संग्राम खायनायनि बागै जों रेडि होनै परिचय मानि खालायो ओंखाय जों उ करम हंखाय जों मंगोलियान जाति आबनि बागै जों सब समयनो तिनिबो सागबो करम ओंखाय आबनि बागै करमनि एक चिन्ह अर ताय कैसा नुकजाखा गोख्रां गोख्रां हंखाय नरक नायदि अरन जाब्रा बब्रा रक गोथां दंफ्रुबो गोख्रां दं जोंनियाव वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे पालायलायो तिनि पर्यावरण अब हंखाय गोख्रां गोथां दंगो जों दाबो बचिन अपाति गोथां दंगो सब समयनो गोथां दंनाय जों ख्रांगैनो दंनाय जों थैया होनै परिचय रिमानि खालायो अर ताय कैसा नुकजा खातामो लांगा हरजाक बुरै मांनै रक आ बुरै मांनै रक साबो जों TWF लांगा तामो जों आजियाव हुबो थांखा हंखाय दिंग्रा लांगा हरै थांगो हुकनि माइ खुल मैखोतों थाइखोतों जों लांगा हरैनो तिनि त्रिपुरा जों बुरै रक बुबु नगो दिंग्रा लांगा पुंया साक जों नगो फाजो फाया हरै अबा हायनो जों अ पलिटिकल बेनार तिनि TWF नि सबावो जों तिनि एसे बुरै बदल अंगै TWF अंगै ओ लांगानो जों हलायै जों याक बा याक रमलायो हमसां तैयै हमसां जे समय जों आन्द्रा गुन्द्रा अंगि थांपानो हमसां मुसुंगैपानो जों लांगा हरै अ लांगानो सुपुंगै जों मा तुबु लायनाय होनो अर समाय तांलायमानि कायसा प्रतीक चिन्ह रिजाखा तिनि TWF नि फ्लेग आबनि बागै तिनि बोबाग्रानो बेलायखे हामबाय तिनिनि जे अ फाउंडेशन दे अर आगरतला टाउन कमिटी मानिकुको तो खलायलाय दंलायो आंबो अर मानजागै फ्लेग तिसावै बाना तिसावै आं थांफिनाय आनि खुवायो हालहाले आश्रामबारि खुलाय चाम्पार दुइटा जागा आं एटेन्ड खायनाय अर तिनि TWF टाउन कमिटी ताय तिनि आगरतलानि
गोबां मानसिनि पदाधिकारी रक बरक अर बाक्सा एटेन नाय अर तंबायनाय आबुनि बागै दिनैनि साल' आं पुइलानो चिनि बुबाग्रानो बेलाय बेलाय हामबाय खुलुमाय आफार जोंनो सिनि मुंग्रि मानि बागै जत्तनि साय स्ट्रं पार्टी फ्लेग गोनां पार्टी बाना गोनां पार्टी हिंखाय आबो सारा त्रिपुरा राज्यो TWF नहनि जोंनो अपरिचय नरि मानि बागै चिनि हाबुबाग्रानो आं खुलुमबो ताई जत्तनो आं हामबाय आफार सारा त्रिपुरा राज्योनि बुबाग्रानि सेंक्रा ताई सेंक्रा जोंनो दिनैनि ओ फाउंडेशन बे जतनो काहामखौनो एन्जय खायदि आनि लगियो तंगो TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन जिनि बुकुक अकरा बरम गोनां जग मैडम पवित्र भक्ति जमातिया ताई खरकसा एडवाइजरी कमिटी नि आदं जग जिनि बुकुक अकरा मैडम गौतमी राय दे बर्मा ताई और जिनि सांताल कमिटी थे तंगो जिनि बुकुक रीता देव बर्मा बहंगा जिनि ट्रेजरार जिनि बुकुक पुरुबी देव बर्मा बबो जिनि सेंट्रल कमिटी आदं जग बुकुक सुभाषिनी देव बर्मा जिनि और टाउन कमिटी नि वाइस प्रेसिडेंट बुकुक सौजला जिनि जत्त टाउन कमिटी नि बुकुक सं नरक न कायसा कायसा कां बुम सालिया जत्त न आं पाइफिलाय हामबाय याफार नरक जेतिनि और नरक नि टाउन कमिटी नि जे बुबाग्रानो हामजाक मानि याकबा चिनि TWF बो खारिवै सामं तांनानि ओ जरानो नरक और फुनुबनानि बागै खलाय मिलाय मानि बागै नरक न आं बेलाय के हामबाय आसुक न उंसितुन फाउंडेशन देव जत्त आनि TWF नि बुकुक सं त्रिपुरा मथानि ताकुक सं आनि पार्टी नि प्रेसिडेंट चिनि YTF नि जत्त ताकुक सं ना जत्त MLA MDC जुनाल सब जुनाल जत्त न आं पाइफिलाय कक थाइसा बाय बुबाग्रानि सेंक्रा ताई सेंक्रा जोंनो आं जत्त न बेलाय बेलाय हामबाय जत्त न खुलुमका हामबाय।